दिनै गोथार सस्ति बे सस्तियाव जोंहा फुजा होनाय आरम्भ जोंना गोदै भारतबर्षआवनो जागायबाय लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्लायावबो जोंहा फुजा फोरबोना आरम्भ जाबाय दा आं दंफैयो जोंहा बालागाव आलिनगर मोनसे जायगायाव बिथांमोनहा बेवहाय फुरा आदिबासि आरो नेपालि ओरैबायदि मोनसे फुजा गाजा गोमजायै बिथांमोना खुङो दा बेखौ नुनानै आं गोजोननाय मोनफैदों आरो समाजखौ आं बुंनो सानदों दिनैनि बे गोथार सस्तिनिफ्राय जाहाथे जागायनाय समनिफ्राय जाहाथे फैगौ समफोराव बिमा दुर्गाया जोंनो जाहाथे गिदिर मोनसे बोर होयो आरो समाजखौ जाहाथे गावजों गाव गोरोबनानै थानाय आरो शान्ति लाबोनायनि मोनसे जों जाहाथे मोनसे बाताबरणखौ होलाङो आरो फैगौ समफोराव जाहाथे बिमा दुर्गाया जोंनो आरोबाव रासिन सक्ति हरथों जोंनि खामानि मावनायाव समाजनि खामानि मावनायाव आरो समाजखौ जाहाथे नायनायाव जोंनि गासैबो जेसेबांनाखि जोंनि जाति जनगोष्ठी आरो धोरोमारि दङ बिथांमोननिसिम जाहाथे बोरखौ सारस्रिथों आं बेखौनो खावलायदों लोगोसे बिमा भागवती बा दुर्गाया जाहाथे फैगौ समफोराव जोंनि समाजाव जे बेले बेजे जे जानाय गासैबो खामानिफ्रावनो जाहाथे जोंखौ सहाय खालामनानै खुनु बिघ्नि बादा जायालासेनो जों जाहाथे रुजु रुमैयै जाति जनगोष्ठी बयजोंबो समानै जाहाथे खौसे जानानै शान्ति मतन समाजखौ खुंनायाव जाहाथे जोंनो सहाय खालामो आं बेखौनो कामना खालामदों बिमा दुर्गा बा बिमा भागवतीनि सेराव गासैबो आरो लोगोसे आङो खावलायहरदों जोंनि बे समाजाव रायजो जानो हानाय बिटिआर ओनसोलनि आरो लोगोसे जोंनि अल आसाम लोगोसे जोंनि भारतबर्ष आरो गासै पृथिबीरावनो जोंनि हिन्दु समाजा जाहाथे खौसे जानो हाथों आरो रायजो राजाफ्रा जाहाथे गासैबो सुख शान्ति रायजो जाथों बेखौनो आङो आंनि गोसोनिफ्राय गोथार गोसोजों हामलायहरदों जाहाथे सुखि शान्तियै जाहाथे बे अखा बोथोरनि गेजेरावबो जाहाथे जोंनो माखासे समाव जाहाथे सुख शान्ति होलाङो बिमा दुर्गाया आरो गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे सुख शान्तियै दुर्गा फुजाखौ फालिनायाव जोङो बयबो रायजो राजाफोरनिसिम आङो जानानै बिमा दुर्गानाव बोर बिदों आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो जाहाथे जोंनि बे गुरै खावलायहरनायखौ जाहाथे आजावनानै लायो